ख्रिस्टियान धोरोमनि बोसोरारि जथुम्मायाव बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोरा खौसेयै बाहागो लादों। राजखान्थिनि फोथाराव आलादा आरो धोरोमनि फोथाराव आलादा। इसोरखौ सिबिनाय आरो खुलुमनायाव थाया जेबो फाराग आरो सोंखारिलायनाय। नैबे नुनाय सावगारियानो फोरमायो। चिरां जिल्लानि टुक्राझार BBCA नि बानजायनायाव 98थि ख्रिस्टियान धोरोमनि बोसोरारि जथुम्मायाव बर'नि हाइ प्रफाइल दैदेनगिरिफोरखौ खौसेयै जिरायनाय, रंजानाय आरो मेथाइ खननाय नुनो मोनो। बे जथुम्मानि दैदेनगिरिया बयबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ ज' लोगो मोनलायनायखौ नुना गोजोननाय फोरमायदों। पास्टर प्रसेनजित बिथाङा।